खुलुमबाय नमस्कार वेलकम बैक टू Swargiary YouTube चैनल सो दिनैनि भिडिअ मा जागोन नोंथांमोना थाम्बनेल टाइटेल नायनानै मिथिखाबाय जानांगौ मिथियाखैबा नायबाय थादो ओमफ्राय मिथिबाबो नायबाय था आरोना सो नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां ना गाज्रि खौरां मिथिला मोनसे गिबि खेब ट्राइ बियो आंनि जागोन बियो नोंथांमोननिसिम आं मोनसे जब लाबोदों बेनो जाबाय रोटी मेकारनि जब जायफोरा दुबाइयाव जब मावनो गोसो रोटी मेकारनि जब मावनो गोसो बेयाव मोनसे भेकेन्सि फैदों नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामनो बा एप्लाइ नङा दे आं दोनफैखायो बेयाव सोरबाफोर इन्ट्रेस्ट दङबा आंखौ बुंहरनो हागोन गोबाङानो आंखौ बुंहरबाय थादोंमोन जब नागिरनानै हो खिन्थु बेयाव दुबाइयाव जब नागिरना होनाया इजि नङा दै खिन्थु बे गिबि खेब आंनि ट्राइ नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्टेड बा बे जबाव रोटी मेकार जबाव हटेलाव नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनो हागोन आरो लोगोसे आं फेसबुकआव नङाबा इन्स्टाग्रामावबो मेसेज खालामनानै खिथाहरनो हागोन जे आंनो बे जबखौ नांगौ खिन्थु जायफोरा पासपोर्ट दङ बिथांमोनासो आंखौ खोन्थाहर मानो होनबा दायो बे इमारजेन्सि निड ना आर्जेन्ट बेनि थाखायनो जायफोरा पासपोर्ट दङ अलरेडि नोंथांमोनासो आंखौ खिन्थाहर आरो जायफोरा पासपोर्ट गैया नोंथांमोनाथ' पासपोर्ट बानायनो टाइमबो नांगोन ना एव आर्जेन्ट नांगौ जायो बेनि थाखाय नोंथांमोननि थाखाय बेयो नङा होनजासिगोन आरो ना बे गिबि खेब ट्राइ उनावहालागै आं नाजाबाय थागोन गोबां जब फैबाय थायो खिन्थु बेयाव गिबियाव नोंथांमोनखौ सोंग्रोबाय जायफोरा इन्ट्रेस्टेड कमेन्ट खालामना खिथाहरदो बिनि उनाव आं नोंथांमोना इन्ट्रेस्टेड बा पासपोर्ट दंखायोबासो आङो बै जायगायाव थांफिननानै बुङो जे आंनाव मानसि दङ बेबायदि जब मावनो थाखाय नोंथांमोना फै ओमफ्राय सरि बेबायदि मानसि दङ बे जब टिपखौ आं लानोसै आंनि मानसि लाबोगोन होननानै आं बुंसै बिनि थाखाय बिनि उनावसो नोंथांमोनखौ लाबोगोन आरो कमेन्ट खालामदो नोंबा मेसेज खालामनानै खिन्थाहरदो बिनि उनाव आङो बै जायगायाव थांनानै रायलायगोन आरो ओमफ्राय जायफोरा पासपोर्ट गैया पासपोर्ट जेबो नङा दे सेयार खालामनानै हो गोनांथि जायनो नांगौ जादों जब जायफोरा फैनो गोसो दुबाइयाव जायफोरा पासपोर्ट अलरेडि दंखायो बिथांमोननिसिम बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो दायो किचेनाव दङ खाना बानायगासिनो दङ चलो खाना बना रहे हैं हम लोग इधर देख सकते हो मेरा ब्लॉग का लैंग्वेज एकदम से बदल जाता है आई यूज्ड टू चेंज माय लैंग्वेज एवरी डे एवरी सेकेंड ओके किचेनाव दङ नै बिथिं ओंखाम जागासिनो ओमफ्राय आं बिथिं माबा फ्रुट्सखौ कटिंग खालामसै माबा खालामसै सलाद सॉरी स्लाइस ऑफ कटिंग खालामसै हमारा प्लेट ये हमारा इधर हमारा प्लेट इधर ही है ना इधर है नहीं लेकर आया क्या इधर नहीं है उधर काटेंगे ढोके लेके जाएंगे क्या प्रॉब्लम है उधर काटेंगे चलो उनाव दानसै नै नोंथांमोना बेखौ नायनो हागोन बेयाव ओपनिं सुन होननानै दङ बेयाव आलमदिना हाइपार मार्केट वान्टेड बेयाव मा नांगौ बेयाव नांगौ चार्टार एकाउन्टेन्ट सिनियर एकाउन्ट्स मेनेजार ओमफ्राय डाटा एन्ट्रि नेटवर्क एन्ड आईटी मेनेजार ग्राफिक डिजाइनार जेनेरेल मेनेजार पार्चेसर मेनेजार सुपारभाइजार लजिस्टिक्स बिदि बेलेग बेयाव पस्टफोर दङ आरो दंबावो नायबाव बेयाव बाचार फिश काटार सेल्स पार्सनबो नांगौ 11 ओमफ्राय फ्रुट्स एन्ड भेजिटेबलनिबो नांगौ इन्डियान एन्ड पाकिस्तान कुकबो नांगौ ओमफ्राय चाट काउन्टार स्नेक्स कुकबो नांगौ लोगोसे तन्दुरि रोटि एन्ड पराठा बानायग्राबो नांगौ गोबां पस्ट दङ बेयाव गोदान मोनसे मल खुलिनो नागिरदों बेयावबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नाथाय बेयाव एप्लाइ खालामोबा दुबाइयाव फैनानैसो इन्टारभिउ होनांगोन ओमफ्राय जबखौ मोनगोन ना मोना जेबो गेरेन्टि गैया गोबां एप्लाइ खालामो नालाय नाथाय आं जि पस्टनि थाखाय नोंथांमोनखौ बुंहरदों बा दायो आङो बुंगोन बा दायो आं खिथिगोन बियो माने एकदम आर्जेन्ट बेयाव जेबो इन्टारभिउ गैया नोंथांमोना जुदि एक्सपार्ट बा डाइरेक्ट रायलायखानो हागोन आरो नैबे नायनो हागोन जब भेकेन्सि आर्जेन्ट रिक्वायरमेन्ट रोटी मेकार जुदि रोटी मेकिं खालामनायनि एक्सपिरियेन्स दङ बा एक्सपार्ट नोंथाङा डाइरेक्टनो मावना फैगोन बेयाव ओमफ्राय आङो बेयाव रायलायाखै दै जास्ट आं बेयाव आर्जेन्ट रिक्वायरमेन्ट नालाय ओंखायनो फट' लानानै खिथिबाय ओमफ्राय दायो सोर मावोबा आं डाइरेक्ट थांनो गोसोबा थाबनो बुंहर नङाबा बे भेकेन्सियाबो फुल जानो हागौ थांगोन बासो आं बे जायगायाव थांगोन पाकलियारि रेस्टुरेन्ट नैबेयाव थांनानै बुंगोन आंनि मानसि दङ जुदि खालि दंबाय थायोबा नङाबा बेयाव खालिबो थाया दै थाबनो जोबो बेनि थाखायनो थाबनो कमेन्ट खालाम भिडिअखौ शेयार खालामनानै हो ओमफ्राय आङो रायलायहैगोन आरो बे रायलायनायखौ थाबाबो थायाबाबो जबा जोबाबो नोंथांमोननो आङो भिडिअनि गेजेरजोंनो फोरमायहरगोन बेनि थाखायनो आंनि भिडिअफोरखौ नायबाय था बेबायदि हायोब्ला आङो गोबां रोखोमनि जब लाबोनो नाजागोन आरो ओमफ्राय कमेन्ट सेक्सनाव आंखौ बेखौ बुंहरदोंमोन दुबाइनि नाइट भिउ नायनो होननानै थ' नायनो हागोन नै दुबाइनि नाइट भिउआ पुरा माने लाइटनिं जायो आरो भागो खत्म हो गया क्या बर्थडे हो रहा है किसी का बस
Mall entrance. Marina Mall Dubai. Marina Mall. Bigar ya. Bukan mana lah kan? Bisa. फुल दिखाई सिर्फ फुल ही दिखा रहा हूँ कार के साथ जैसे किस जाएगा मैं बता रहा हूँ नाइट व्यू को खिंचबाय बर्थडे व्यू को भी खिंचबाय आं नायनाय नागोन बे मेट्रो गोजौनिफ्राय वाव रेड कारपेट गाइस बेखौ बुङो ट्राम और ये रोड पे चलता है ना Yes. नहीं बिदि एसी थानानैबो वो वाला वेट ये वाला इसको कट करना पड़ेगा नै नायनो बा Lamborghini cars wow red yellow blue super cars so guys दिनैनि भिडियोखौ एसेयावनो फोजोबनाय जासिगोन लोगो मोनसिगोन गुबुन मोनसे भिडियोआव अब्लासिम bring peace travel hatred bye bye